बयनिसिमबो आङो खुलुमग्रोनाय थाबाय। दिनै गोथार बाथौ सान। बे गोथार बाथौ सानखौ लानानै जोंनि सिखनाझार आनसलिक दुलाराय बाथौ गौथुमा बे गोथार बाथौ सानजों लोगोसे सिखनाझार आनसलिक दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि बोसोरसालिया जथुम लोगोसे खेराइ फुजा फोरबो बे हाबाफारिखौ लानानै खुंनाय जाहैदों। जोंनि हाबाफारिया गिबि जोङो फिरफिला उरायनाय हाबाफारि लादों आरो फिरफिला उरायखांनायनि उनाव गोथैसि बावनाय आरो रुंसारिफोरनो गोथैसि बावखांनायनि उनाव जोङो मोनसे गोजोन हान्जा सुरगोन आरो बे गोजोन हान्जा सुरनायाव जोङो खाम सिफुं जथा लानानै जोङो सान्थि आरो गोजोन खौसेथिनि थाखाय आरो गोथार बाथौ सानखौ जोंनि बाथौ धोरोम सिबियारिफोरनि गोरबोआव सोनानै होनो थाखाय जों बे गोजोन हान्जाखौ जों सुरनाय जागोन। लोगोसे गोजोन हान्जा सुरखांनानै जोङो बाथौ थानाव जोङो खौसेयैनो जोङो आर'ज खालायगोन आरो आर'ज खालायखांनायनि उनाव जोङो हाबाफारि बायदियै जोङो थान्दै मेल जुथुमगोन आरो बे थान्दै मेलाव जोंहा मोनसे टपिक्स लादों। जों धोरोम आफाद हिसाबै धोरोमखौनो जों सावरायगोन। धोरोमखौ जों मा रखम जोङो बाथौ धोरोमखौ फोसाबनो फेहेरनो आरो बेखौ जोङो बुहुमाव गेवलांसार होनो हागोन, बे हाबाफारिखौ लादों जोङो टपिक्सआ जाहैबाय, सावराय आयदाया जाहैबाय बाथौ धोरोमाव आर'जनि गोनांथि। नैथियाव दं जाहैबाय बाथौ धोरोम सिबिनायाव लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि मावनांगौ बिबान। बे सावराय आयदाखौ लानानै जोङो मोजां गुवारैनो सावरायगोन आरो जोङो सावरायगिरि हिसाबै जोङो थिखानाय जोंहा सावरायगिरि हिसाबै जोंहा दंखायो। आरो दिनै बे गोथार बाथौ साननि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानदों, जोंनि गेजेराव बर' हारिनि बाथौ धोरोम सिबियारिनि गेजेराव सिबिनाय खान्थिखौ फारागथि लायालाबानो जाहाथे नैबे जोंनि माग दाननि नैथि मंगलबार बे गोथार बाथौ सानाव जों साफ्रोमबो बर' हिसाबै बाथौआरिफ्रा गावबागावनि न'खराव जाहाथे जेवारि फोजोंनानै फालन खालायो, आं बेखौ सिखनाझार आनसलिक दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयखौबो गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।